नैजिनै नं खख्लाबारि बियाबनि जानो गोनां उफ्रा बिसायख'थिया साननैसोल'सै। बेखौनो लानानै गुबुन गुबुन दोलोनि बिजाथिफोरा गावखौ देरहासार जाहोनो थाखाय खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय गामिफोराव हाबनानै थाद'नाय गैयालासिनो रायजो राजाफोरजों सावरायनाय खौरां लाहैनाया गोख्रोङैनो सोलिगासिनो। दिनैबो खख्लाबारि बियाबनि गामि गामि नखर नखर थानसालि बायदिफोराव बिसायख'थिनि थाखाय रायजो राजाफोरनाव भट बिनो बिपिएफनि बिजाथि शंकर बसुमतारिया आगान हैदों। गामि गामि नखर नखर हाबनानै सुखु दुखु खौरां लाफैदों बिपिएफनि बिजाथि शंकर बसुमतारिया। लोगोसे फैगौ 8 जुन खालारखालि खुंजानो गोनां खख्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोनो नांगोलनि सावगारियाव गावनि बेसेनगोसा भटखौ होनानै देरहासार खालामनो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायदों बिपिएफ दोलोनि बिजाथि शंकर बसुमतारिया। बाथ्रायावथ' बुंनाय दं, बिसायख'थिनि सिगां राजखान्थि नेताफोरा रायजो राजाफोरखौ भटनि थाखाय न' न' थांनानै आथिं खुलुमहैयो, नाथाय बिसायख'थि जोबखांब्ला जेबो खौरां लाफिना। देरहाखांनायनि उनाव रायजो राजा ओनसोल जौगानायनि थाखाय बबे दोलोनि बिजाथिया सोर बेसेबां हाबा मावगोन बेखौ समाज खिन्थासिगोन। आङो रायजोनि गेजेराव हाबनानै सावरायनो मोजां मोनो, रायजोजों भाब बिनिमय खालामनो मोजां मोनो आरो जिहेतु जोङो रायजोनिनो खामानि मावनो ओंखारदों आरो बे बाथ्राफोरखौ जोङो रायजोनि नखर नखर थांनानै जोङो फोरमायदों, बुंदों, रायजोआ मोजां मोनदों, वेलकाम जनायदों। नोंथाङा बेफोरबायदि हाबाफारिखौ गोदोनिफ्रायनो लाबोबाय थाखायोमोन नामा? जोङो बे रोखोम खालामबोबाय थाखादोंमोन। दा नोंथाङा माबायदि अनसायनाय मोनदों रायजो राजानिफ्राय? आङो जि खालिनिफ्राय बिसायख'थि फोसावदिंदों हम केम्पेइन, मोजां माने अनसायनाय आङो मोनबोदों आरो। फुरा नोंथांनि खख्लाबारि बियाबाव गासैबो बिफां लाइफां, न'नि इन्जुर बा सुबुंनि खुगा खुगा शंकर बसुमतारि? दा बे रोखोमानो जाना दङ। सुबुंनि खुगा खुगा शंकर बसुमतारि गोसारजोबनानै दं आरोना? आं सानो माने बयबो मोनथिबाय जे शंकर बसुमतारि बिथाङा देग्लाय माने बे बिसायख'थियाव जुजिदों आरो बिथाङा देरहागोन होननानै रायजोआबो आसा मोनसे खालामदों होननानै आं फोथायो। नोंथाङा रायजो राजाखौ मा बुङो? नोंथांनि सबियाव खौ नोंथाङा? आङो जोंनि बियाबनि रायजो राजाखौ नांगोलनि सावगारियाव साप मारिनानै भट होनानै जाहाथे आंखौ देरहासार होनायजों लोगोसे बिपिएफ दोलोआ गोख्रों जानायाव, हाग्रामा महिलारिनि आखाइया गोख्रों जानायाव हेफाजाब होगोन होननानै आं मिजिंथियो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360